46 सुरमा विधानसभा केन्द्र बाई इलेक्शन बाई इलेक्शन जोंनि कैंडिडेट बाबुराम सतनामीनि लास्ट प्रचार दिन जयंती बाजार तिनी जनजमायत जोंनि बुबाग्रा फाई तंग आम्बासा क्रस खालायका फाई तंग ताइकिसानि बिसिंग तिनी सकपायनाय अरनि चिमी पायै जों तिनी अर जनसभा खालायबाय तिनी कयेकटा जायगा प्रोग्राम तंग तिनी जे जनसमावेश तिनी जे जनश्रुत उंगानो आबो जों प्रमाण खालायरिनाय जे ताइकुपन पॉलिटिकल पार्टी तुमा सीपीएम उंथं तुमा बीजेपी उंथं ताइ कुन बदलो अमति ओवरफ्लो बरकरै और जोंनि इ जयंती बाजार सुरुचिनि तिप्रासा सिमिया और मुगली तिप्रा जनजाति अजनजाति जत मिलियो कायसा मिलबंधन उंनाय याखिलिनि मारि उंनाय तिनी जेसा खालायबो प्रमाण दिजांनाय जे बाबुराम सतनामी बन जोंनि बरक रक आनरस मारिवो एबा आमथुई मारिवो बुट दिवै कप्लाय खालायै 10,323 नि बरक रकनि काहाम सुबिचार मानदानि बागै विधानसभा रहरजाकनाय आबो सिमिया पयला बुबाग्राने बकक रिखा ब जदि एमएलए गय विधानसभा केन्द्र पयला थांका हंकाय एसेम्बली पयला हाबका हंकाय आफ्रुनब ग्रेटर टिप्रालेन्डनि कक सावैने हिने बसमाय तांजाक ताउनि बागै हिंकाय बाक्सा जागा जोंनि बरक तंफानो आबो एडिसिनि फातारा थांका एडिसिनि फातारनि जोंनि एडिसि बिसिंनो तुबुय एडिसिनो कुवार खालायै टिप्रालेन्ड बा ग्रेटर टिप्रालेन्ड खालायै आरो त्रिपुरा राज्य जे ग्रेटर टिप्रालेन्ड मानखा मानमानि लगे लगेनो आबो ताइ 150 हयते 200 विलेज तंग आबो नन एडिसि हाबजाक नन एडिसिनि विलेज न एडिसि बिसिंगो हाब्रिवै आबरनो संविधान बिसिंगति 2/3 द्वारा ग्रेटर टिप्रालेन्डनि बमुं रिवै जोंनि बाबुराम सतनामीनो पाइरिनाय ताइ बुबाग्रानि मुखां चुंनिनाय हिनै जत बर अर फाइजाक मानसिनाय बिनि बिसिंतिनो चुं मोथांजाक सेने इ हावो बसर कि बसर चिनि अरबो चुं कादुलजाक तंगमानि चिनि हावो चुं कादुलजाक तंगमानि चिनि हावो चुं हा कुरि तंगमानि चिनि नगो चुं न कुरि तंगमानि बुबाग्रानि बिसिंति संविधान पर्यन्त बखरक मा बुंखा अबनि प्रमाण निनानि बागै बुबाग्रानो लामसगै वातिनो वाति हियावै नकबारनो नकबार हियावै जतनो खापां सराङै नक नियाकै फाइजाक आउनि बागै चुंमनो लामसक तंग ब लामा द सकपाइखा ताकिसानि बिसिंतिनो ब सकपायै तुमा अकराज सराय जतनो मिलिवै चुंबनो लामसगै बनो लामजागै बन बिनि हामारि माननानि बागै बाबुराम सतनामीनि मुंगै प्रचार कप्लायंगै चिनि मुखां चुंमानि लगे लगे बुबाग्रानि लगेरिवै बुबाग्रानि मुखां चुंनानि लगे लगे चिनि हावो हायुंगो हास्तेव चिनि मुखां चुंनानि जे लामावो केबो करियाति खै चुं फाइमानि आबुनि चिनि हामारि ति बाजार इ जयंती बाजाराव वाति फाइतं कथर फाइतं नगबर वाति फाइतं हाइफाना नगनि अंखरे केबो आसुक तंयावै तिनि अंखर फाइजाक तामने हेंकाय चिनि कायसान टार्गेट कायसान लांमा कायसान चिनि नाहारमानि आबुंखा चिनि बुबाग्रानो चिनि लांमा बुबाग्रानो चिनि अजामा बुबाग्रानो चुनो मोथांनाय बुबाग्रानो चिनि अतीत वर्तमान भविष्यत और ओवरफ्लो उंगै तंखा चिनि जनसभा आबुनो प्रमाण बाबुराम सतनामी पाइसिनाय केबो ताइ रुखि नारक मालिया आसुना हामबाय।